जितु दायो ससियेल मिडियायाव नुदों बेथ' खोब दाङाबाजि जालांनायनि मोनसे लामायाव बाथौ धोरोमखौनो लानानै जे दावराव दावसि बा दाङाबाजि टाइप रावजों बाथ्राजों बैकट खालामनाय बैखौ लानानै जोंहा बर' थुनलाइ आफादनिफ्राय मानगोनां नेहाथारि नीलकान्थ गयारी बिथां सारा माखासे बिबुंथि बा खेंफोरथि होदों। थारैनो नायनानै लायोब्ला बुजिगोन आरो बे जोंनि बर' समाजनि थाखाय नैबेफोरबायदि खेंफोरथिया जोबोद मोजां। नट अनलि फर बाथौ बा बाथौफोरनि थाखायल' नङा, गुबुन धोरोमफोरनि थाखायबो नैबेफोरबायदि खेंफोरथिया जोबोद मोजां। गिबियावनो फोरमायग्रोनो गोसो जायो बिथां नीलकान्थ गयारी सारा जोंहा सासे मोजां फोरोंगिरिबो। बिथांखौ जों मोनसे समावहाय स्कुल लाइफआव मोनबोदों। बिथांनि फोरोंनाय, बिथांनि मटिभेट खालामनाय फरायसाफोरखौ आरो बिथांनि इन्सपिरेसन होनायफोर गाइडेन्सआ जोबोरैनो मोजां। मानो होनब्ला जों बिथांजों फोरोंजाबोनो मोननाय बर' आरो इंराजि बिथाङा गोबां रोङैफोरखौबो फोरोंनो गोबां नाजायो, बुजिहोनो नाजायो। माने गुबुन टिचारफोरबो गोबां जायगायाव गोबां थानो हागौ मोजां मोजां टिचार, नाथाय जाय दायो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथां मानगोनां नीलकान्थ गयारी सार, बिथाङा सासे फोरोंगिरिबो आरो मोजां फोरोंगिरि। बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो फोरमायग्रोनायबो जाबाय आरो बिथांनि बिबुंथिखौहाय आं होनानै होनो गोसो जायो। खोनासंलांब्ला निस्सय बुजिगोन आरो कमेन्ट होनो हागोन। माने 16 खुन्थिया आरो 18 खुन्थिया होननाय, अर्थात 16 खुन्थिया माने बेयो जाहैबाय बोलि बाथौ आरो 18 खुन्थिया माने बे जाबाय फुल बाथौ होननानै बुंदों। दा बेवहाय सिमोनसापुरि जिल्लानि माने धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमोनसापुरिनि मोनसे गामियाव माने बोलि बाथौनि मोनसे न'खरखौ लानानै माखासे समाजनि माने मानसिफ्रा बिथांमोनखौ बयकट खालामदों मादों होननाय बाथ्रा ओंखारदों। दा बेखौ माने समाजारि बिजोङाव नुबाय थादों, खोब भाइरेल जादों। दा बाथ्रा जाहैदों मा, जों बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो माने धोरोमारि जि खामानि बा सिन्था सरसा बेवहाय जों हाबनो हाया। अब्लाबो माखासे जिनाखि जोंहा ससियेल मिडियायाव जों नुनो मोनबाय जे बर' थुनलाइ आफादा मा खालामनानै थादों, बर'नि माहारि आफादफ्रा मा खालामदों, मानो हाबसनाखै, बे रोखोमनि खोथाफ्रा ओंखारदों। दा बेखायनो आं दिनै नैबे समाव नोंथांनि नैबे चेनेलनि गेजेरजों, नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौ बुंनो लुबैदों, जोंनि बर' थुनलाइ आफादनि थाखाय जोंनि गासैबो धोरोम, जेखि धोरोमाव थाया मानो, बिथांमोना गासैबो बर' फिसा। गासैबो धोरोमखौ मान होनाया बर' थुनलाइ आफादनि मोनसे धोरोम। आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि हिसाबै बा जों आंल' नङा, जोंनि आगोलनि इयुनाव जाय फैगोन बिथांमोना खुनुदिन धोरोमखौ लानानै जोंहा मालाबा बेले बेजे बिदि साननाय फैया। नाथाय बाथ्राया जादों मा, जे सोरबा बोलि बाथौखौ गामिनिफ्राय बयकट खालामनाय, सोरबा बोलि बाथौआ फुजा होनो थांनायाव हेंथा होनाय, बेफोर थासारिया फैनो नाङामोन। आरो थिग बे रोखोमनि जायफोर हेंथा होग्रा बिथांमोनहाबो साननाया मोजांमोन, बेखौ रायलायनानै फोजोबनो हायो आसलते। दा आं दिनै नैबे बिजोंनि गेजेरजों खावलायनोसो लुबैदों, जिहेतु माखासे मानसिफ्रा बुंदों जे बर' थुनलाइ आफादा बेवहाय हाबनांगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय हाबनांगौ। दा जोङो थोंजोङै हाबालासिनो जों दिनै खावलायनो लुबैदों, जिहेतु जोंहा गोबां दैदेनगिरि बिथांमोन दङ, बोलि बाथौनि दैदेनगिरि बिथांमोन दं, जोंहा फुल बाथौनि दैदेनगिरि बिथांमोन दं। बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों बेफोर जेंनाखौ फोजोबनो हायो। जिखुनु जेंनायानो सावरायनानै फोजोबनो हानायनि लामायाव दङ। आं दिनै फुङावनो जोंहा बोलि बाथौनि गाहाय नेहाथारि आं बिथांजों सावरायदों आरो लोगोसे फुल बाथौनि गाहाय नेहाथारि बिथांजोंबो आं सावरायहरदों। गासैबो खोथाखौ आं बुंदों जे बेफोरबायदि जाथाया जानो नाङामोन। मानोना जोंनि बर'फ्रा बेसेबां दं मोजोमसे, जोंना धोरोमखौ लानानै जों मालाबाबो खुनु गोनो गोथो सानलायनो नाङा। बर' थुनलाइ आफादा जों मालाबाबो बेखौ लुबैया। जों जेब्लायबो गासैबो बर'खौ लानानै जों खौसे थानायखौसो जों लुबैयो। आरो जुदि बिथांमोना सावरायनायाव माबाफोर जुदि मोननैजों थोंजोङै जुदि बिथांमोना उसुबिदा जादोंब्ला, जेंना नुजादोंब्ला, बिथांमोना जुदि जोंखौ बुङोबा जों हाबसननानै जों रायलायनायावबो जों रेडि, जुदि बिथांमोना लुबैयोबासो। खिन्थु बिथांमोना लुबैयाबा जों बेवहाय हाबसननो गोसो गैया। नाथाय खोथाया स्पस्त जे बर' थुनलाइ आफादनि थाखाय गासैबो बर'नि जेसेबां धोरोम दं बा जायफोर बर'फ्रा जिखि धोरोमाव थाया मानो,
गासैबो बर' फिसा जों रावबो जोंनि बर' हारिखौ नैबे मोजां बे गाज्रिसिन बर' थुनलाइ आफादा जों मालाबाबो बेबायदि बुंनो लुबैयाखै। बर'फोरा मोनसे समाव जिथु आफादखौ लानानै गावजों गाव दाङाबाजि जाबाय आरो नैबे बाराव धोरोमखौ लानानै दाङाबाजि जिथु दायो ससियेल मिडियायाव नुदों बेथ' खोब दाङाबाजि जालांनायनि मोनसे लामायावसो खारबाय थादों। बेखौ होबथानांगौब्ला नोंथांमोननिफ्राय माबायदि बिबुंथि थागोन? आं एसे आगोलाव बुंदों जे आं गिबियावनो खावलायगोन आं दहाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरन नार्जारि सार बिथांजोंबो सावरायदों। जोङो दिनै नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जों खावलायबाय जे बिथांमोना गिबियावनो आफादजों आफाद धोरोमारि आफादनि गेजेराव सावरायनानै लाथों आरो जुदि बिथांमोना जुदि सावरायनायाव जेंना नुजादोंब्ला बिथांमोना लुबैबा जोङो हाबसननानै बिथांमोननि जेंनाखौ जों फोजोबनो नाजागोन। आरो मोनसे खोथा नैबेबो सैथो जे जाय जेखि धोरोमखौ फालिया मानो जों रावखौबो हेंथा होलायनाङा। उदांस्रि दंखायो, भारतनि संबिजिरानो जिहेतु उदांस्रि दंखायो। धोरोमा जाय जेखि धोरोमखौ लाया मानो बिथांमोना गावनि धोरोमखौ गोसोबायदि फालिनो हायो। बे बिथिङाव जों सोरनिबा धोरोम फालिनायाव हेंथा होनाया गोरोन्थि। बे बिथिङाव बर' थुनलाइ आफादा आं दिनै आरो मोनसे खोथाखौ खावलायबावगोन जे ससियेल मिडियायाव बांद्राय खोथाखौ बुंलायबाय थायालासेनो जोङो बेखौ एसे थाबैनो धोरोमजों धोरोम जोंहा जायफोर दैदेनगिरि बिथांमोन दं बिथांमोनानो सावरायनायनि गेजेरजों बे जेंनाखौ फोजोबथों। आरो आं जोबथारनायाव बुंबावगोन जे बिथांमोना लुबैयोब्ला जों हाबसननोबो थागथियारि। जों हाबसननानैबाबो बे जेंनाखौ फोजोबगोन। जों बेखौ देरनायखौ लुबैयाखै। मानोना जोंनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि थाखाय गासैबो धोरोमानो समान। बर' थुनलाइ आफादनि थाखाय गासैबो धोरोमाव थानाय बर' फिसायानो जोंनि आंगो बर' फिसा। जोंहा बेवहाय जेबो फाराग गैया।